ओरै थांनोसै पार्लियामेन्ट इलेक्शननि आसामाव दिनै नैथि खेबनि थाखाय बिसायख'थिनि भट होनाय जाबाय बेखै जोंनि दरं उदालगुरि बे समस्तियाव दिलीप कुमार सयकियान जानानै जायफ्रा भट होगोन बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो गासै रायजो राजा जायफ्रा भट होनो फैदों बिथांमोनखौ साबायखर होदों आंबो आंनि सेन्टार गोमगामि एल पि स्कुल बेवहाय भट इतिमধ্যে होबाय भारतीय नागरिक हिसाबै भटआ जोंनि दायित्व आरो जोंनि बे दायित्वखौ नागरिक हिसाबै जि दायित्व बेखौ आं मावबाय जिहेतु जों UPPL BJP आरो AGP बे मोनथाम राजखान्थि हान्जाया दरं उदालगुरि बे समस्तियाव BJPनि बिजाथि दिलीप कुमार सयकियाखौनो मदद खालामदों आरो बेनिखायनो बिथांनोनो भट होबाय आसा खालामदों बिथाङा देरहागोन आरो दरं उदालगुरि बे समस्तियाव बेखौ BTC पार्टआव BJPआनो बांसिन भट मोनगोन फिल्डआव जिफोर रिपर्ट मोनदों बे गासैबो रिपर्ट मथे बिथाङा देरहागोन जोंनो मोजां सरकार नांगौ मोनसे गोग्गो आरो गोहोगोरा बिदि सरकार नांगौ आरो बेबायदि सरकारखौ आथिखालनि जिथु बारहावा बेखौ नायोब्ला BJPआल'सो होनो हागोन गुबुन रावबो पार्टिया होनो हाया रायजोफ्रा बेनिखायनो BJPनि सायाव सम्पुर्ण भरसा लाखिदों आस्था लाखिदों आरो बेनिखायनो दिलीप कुमार सयकियाखौ BJPखौ सरकार बानायनो थाखायनो नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्त्रि खालामनो थाखायनो दिलीप कुमार सयकियाखौ बांसिन सुबुङानो पसन्द खालामदों आरो बिथांनो भट होदों गोजोननाय मोन्दों जे दिनै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर भट गावनि जिथु मोन्थाय गावनि जिथु पावार अथरिटि जोंनि भारत संबिजिदा होनाय बेखौ बाहायनो फैनायखाय बिथांमोनखौ साबायखर होदों आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायदों जे जिहेतु जोंनो गासै जाति जनगोष्ठीखौ समान नोजोर होनानै खामानि मावग्रा बिदि मोनसे सरकार नांगौ आरो बेखौ उन्दै आरो गोग्लैसोना थानाय सुबुंफोरखौ जौगाखांहोनायनि थाखाय खामानि मावग्रा बिदि मोनसे सरकार नांगौ आरो बेबायदि खामानि मावनाय जों थांनाय 10 बोसोर नरेन्द्र मदिनि नेतृत्व जि सरकार बे सरकारखौल'सो मावनाय नुदों बिनि सिगाङाव जिफोर सरकार दंमोन बिथांमोना खालि गोजौ थाखोनि जौगाखानाय थाखोनि थाखायसो खामानि मावदोंमोन किन्तु गोग्लैसोनानै थानाय बेकवार्ड जातिफोरनि बेकवार्ड जनगोष्ठीफोरनि थाखाय खामानि मावनायखौ नुवाखैमोन आरो बेनिखायनो जों दुलाराय भारतआव जिहेतु गोबां गोग्लैसोनानै थानाय बेकवार्ड बिदि हारिफोर दं हारिसाफोर दं आरो बिथांमोनखौ जौगाखांहोनायनि थाखाय खामानि मावनो गोनां दं आरो बेनिखायनो बेबायदि खामानि मावग्रा सरकार दानो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनो जाहाथे बिबारनो भट होयो बेखौनो खावलायदों लोगोसे साफ्रोमबो सुबुङानो गावनि भट होनायनि जि नागरिक हिसाबै जि दायित्व जि रेसपन्सिबिलिटि बेखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो जाहाथे भट सेन्टाराव गावनि भट सेन्टाराव थांनानै भट होयो आं बेखौनो खावलायदों जोंनो गोजोन थासारि नांगौ आरो जौगाखांनाय नांगौ आरो जोंनो बे गोजोन थासारि आरो जौगाखांनायनि थाखाय BJPनि सरकारखौ नांगौ नरेन्द्र मदिनि सरकारखौ जों नांगौ बेनिखायनो बिथांनि सापर्टआव जाहाथे फैयो आं बेखौनो खावलायदों जोंहा बिसायख'थिया थांनाय मोननैसो बिसायख'थि जों नुबोदों 2020 आरो 2021नि जिथु बिसायख'थि बेयाव गोजोन थासारि जेबो दावराव दावसि जायालासेनो बिसायख'थि जादों खिन्थु बिनि सिगाङावथ' जों नुदोंमोन बहाबा बुलायलायनाय हारिलायनाय होसोलायनाय बुथ केपचारिं बायदि जानाय बायदि जाथायफोर नुबोदों खिन्थु थांनाय 2020 आरो 21नि जिथु बिसायख'थि बेवहाय जों बेबायदि दावराव दावसि नुवाखै बेनिखायनो आसा खालामदों दिनैनि जिथु भट सेकेन्ड फेजनि जिथु भट आसामाव बेबो गोजोन बारहावानि गेजेरजों जालाङो दावराव दावसि जानाय नङा दावराव दावसि जाहाथे दाजाथों आं बेखौनो खावलायदों बेनिखायनो जों आसा खालामदों दिनैनि माबाया एखेबारे गोजोन थासारि पिसफुल बेबायदि माबायाव बारहावायाव जालांथों आं बेखौनो आसा खालामदों